माबायदि दै गेजेराव होसोनानै मोनफैलायबाय मासे ओइ थेंक्स भेकेसना लोखि माय बय फाग्लाफोर ना सायनाया मानसियानो दावरावब्रा दा माथा बुखावजोबगोन आं बिसोरखौनो आयौ आजां गाजांनो ओरै फंबाय मागुरा फाग्ला बायदि बोरै साललाया मा सायदों साललाय सुल आदा किनि जख'खा बिमाबो 3 पवानो 600 ग्राम मागुर जोलै आरो बे मागुरजोब ओमफ्राय नैबे गोरिजोब आरोना रायजोफोर जोंनि गामिनि लाल दुनाया माइ बारियाव देसावलाजोबनानै लाबोबाय सयथिबो आपन दुसे मरे जमरा जाके दुसे होननायसो सौ नायदो नै फाग्लाखौ जिनाहारि नुखायो बिमाबो साबसे हेलौ गाइस नोंथांमोनखौ आं दिनै बरायग्राया आंसो दिनै सेप्तेम्बर 1 थारिखनि माने एक्चुअली जोङो दिनैहाय जायनाखि जों जेरावथि सहैयो आरोना दाथ' नुखाबाय फंबाय दंफैयो ओमफ्राय ओरैजाय बेखायाव एसे रामफुल बिल दंफैयो ओमफ्राय जों दिनैहाय माने जों मा लायगोनथाय जोंबो मिथिया एम्बु टेम्बु एन्जर गावसिलाजोबनानै लाबोगोन जों दिनैहाय आरोना रायजोखौ मानिया जों माने सेप्तेम्बर 1 थारिखखौ बरायगोन आरोना जों दिनै भिडिअआथ' इन्ट्रेस्ट जाखागोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावसिबना हो आरोना आं बिराद फाग्ला डायलग होलांगोन आङो नोंथांमोना नायनाय मिनिंल' जाबानो जाबाय आरोना होमबा नायलांदो ना मा होनो सेलौ थ' नै जोंना फंबाया अरसोगासिनो दं आरोना रायजोफोर माने जों दा रेडि खालामदों आरोना बासुल बुसुलनो रोंगौ आरो नैबे जोंना थांफागोन बिकियाहाय बिकि माय बय Ani bikin cara singa di daya, apa pula lagi segera pun runa berdaya, singa di daya, pulo. दे बिकि माने बे थांफागोन आरोना जोंजोंहाय रायजोफोरा ओमफ्राय माने जों दा माने फ्रा बासुल खाजोब्बाय आरोना एबार गावसिजोंसो खुनु खोथा गैला आरोना दे होमबा रायजोफोरजों दा थांनो ओंखारबाय आरोना ना मा होनो फंबाय दे जायो सोलिजोबो आरोना नायलांदो भिडिअखौहाय लागाय गावसिजोंसिङो वाह थ' होमबा जोङो दा माने रायजोफोर ओंखारबाय आरोना नै जोंना बिकिबो दङ बिकि माने बाइकआवहाय गाखोबाय आरोना जोंनाहाय ओमफ्राय सालायग्रा सालायबाय होमबा नायलांदो आरोना नै बिकि नोंखौ नाहरदों हनै हाय नो लायो जादों एभेलेबेल माने जोंना सैमा थैमा बाइक गाखोजोबो सिसा गावग्रा नालाय सैमायाहाय लोगोखा आरोना गाखोनाय मडेलफ्रा नायदो जायगाफ्रा नायदो माबे जायगायाव बेरायदों आइखोनबो हागौलाय नोंसोर अखा बांखा फंबाय नोंखौथ' आं मानिखायोब्रा मिथिबायना नों फाग्लायसिनगोन आदैजों गोबोरखि मोखांखौ नायदो नोङो फुरा बारसिनगोन आरोना बे अरनो रोङा मानो रोङाल' होनखायो आरोना फुरा बारसिनगोन खुनु खोथा गैया एम्बा नागिरो मा थि मोना आरोना रायजोफोर जायगाफोरखौथ' नायदो नों रेल बारस'ग्रा नुखायो एकदमबारे 25 नाम्बार जार्सि गानलायनानै बेफोरना नुवाखै नों फ्लाइट सिन्देल गानसलायबावनायसो खुनु खोथा गैया वा एम्बु लाग्रा नायदो नों गोबोरखि सेहा नैबोथ' नायदो हाजोनि नुखायो आइखोन लागायबाय हाबबाय खुनु बिसास गैखायालै लामाफ्रानो ओमफ्राय दा बोरैबा जखा सुग्राफ्रा होखोलांदो सैदो गाला फिसा थारला जाहैया नामा आयु फाग्लानि दा महायबा सौग्राव हैनांगौ महायबा सौग्राव हैथोंसै बेरे बाहायावनो ब्र' हैदो दा आरो नैबे खमा बिलाइ ना मा जाखोलै सयथिबो रोङाबा दागावलागो दे आदै हगारना हो मिथिखायोना जोंखौहाय फाग्लासो ओमफ्राय नैबेहाय मासे बारदोंमोन आरोना रायजोफोरखौ खौलांलायबाय फाग्ला जेबो उदायखाया फाग्लाखौ दा गागासि गानानै ब्र'थि हाब्रु हरगोनलां वासुंबारियाव गावनानै नंनागा आन्दायहोजानो लुगैदों होनदों आइखोनबो मोनग्लुंजोबाबानो जाबाय दे दिनै हो आव बारा दावराव जालाय हगारना हो हायाबा हगारना हो जोंनो र' दैयाव थांगोन दैयाव खामानिनि मानसि नङा एसे र' मासे मोनबाय मासे बहि जाबाय फैबायलै दलद बिदाना जानाय नुवाखै बनि जाबाय आरोना मासे रायजोफोर ओमफ्राय माने आंनो फार्स्ट टाइम बाथुल गोदानजों बनि खालामग्रोबाय आरोना सैमाया नायदो आसला जेबो नङा बिखि माने बे सेसासो सानो आरोना माने एम्बुसो ओमफ्राय माने सेसाबाथ' अखाया आरोना दा मा नुयो खुनु बिसास गैया आरोना एम्बु नागिरग्रा होनबा बेफोरसो
हेलमेट हमस्लायनानै फुख्रि फिसा लास्लायनानै नायलाय मंगल दै नुखायो बिमा मानसिखौ माथो एम्बु नागिरग्राफ्रा बेफोरसो दा लिजेन्द्राया आयौ अखा बांखा मिथिला जेबो मिथिला मा साइज र' नै हाबफैबाय र' मानो ज'दा आकबरनि गावोब्रा नोंस्लाय फाग्ला गोजा बेफोरबायदि केसबारिनि एम्बुखौनो जाबाय जानायाव खुनु खोथा गैया सैमाया बहा थागोन बहा मागोन जालायलांबाय नाहरदो हनै फायखादे लेवार बेलावफोर बाखोना माखो आयै बेलाव लेवारा नायसो सैमा खुनु गोबोरखि गोबोरखा मिथिला बेखायनो गोबोरखिफानो दोलो दोलो बेफ्रावसो थाबायनांगौलै बबे जायगाजों हाबदों दा बबेबा बेरे खंख्रमा लानायावनो ब्राव सौदावहैदो थैदो गालाम साथारला आपन दुसे मरे जमरा जाके दुसे जाया नामा आदै आयौ हारसाफ्रा ओरै साननाय लाङो ना बेखायनो बे जायगाना हब देन्जारलै बिसोर बर' मानसिफ्रा जानायाव बेफोरलाय मा मैखुन जाखो खोमाफ्रानो गावराव गावथावलाय लेवार बाखोना मालायखोलै मालाबानो बानानै दंलाय आदा फाग्लासे नैबेखौथ' आइखौ नायलाय खुनु बिसाइसनि मानसि नुखाया नायलाय जंगलिया नुखायो मानसिखौ जंगलिया नुखायो बिमाबो आयौ नायनायफ्रा नायदो बेरा हरा नायखाबायलै बे बिखि हो गिदिर नामा र' जों दङ हगारना हो हायाबा नोंसोर दावबाय जागोन र' आवाज दाखा सैमाजों होसोजागोन नङाबा र' बोरै एम्बुआ बेसे बुरजा जाखो देखायलाय दे दामफल बिल नै दासो जाहांदों फाग्ला खुनु खोथा गैया लाग्रा बेखौनो थुनफावथाय जायगा होनबा बेफोरसो मारैबा सोरबा फाग्लाबो बे जायगायावहाय आंखौ हा थिनफा होनसै आङो न' लुनानै थाफैदो होनबाबो थाया आङो बे जायगायावहाय हैनायाव थाया आङो एकदमबारे जिबौ गोरानफ्रा नायजाखानाय नङा बे गेलनो आदै नों बाहाय हा थिनफा हरफैबा होनबा थागोन दिदि आयौ गावनाय साइसआ नायदो माबा बारजिसिन थांनायसो बोरै आदै बवा नायसैलाय बिमाबो रोंथारसिगौलाय जादावग्राखाय लाग्रा साफाय बि जायो लाग्राया न'खरा गोदनायाव हमना बे फख्रियाव नारसो हरगोना मिथिबाय बिमा बिफानि हाथाय स्लिमनि मोनजाला होदो लेटार मासथिनि दंबावो ना मारै भाय गासिनखा खेबसिन गासिन खोथा गैया फाग्ला जायगाया फायखाना थिंखि गब्र'ग्रासो दा बोरैबा ब्र' होलांदो खिया मोनजाहैजोब्बाय नों हारसाफोरनि खिनायसो गोगोम गेसाव मोनामखाया मोनसे मोजांखाया बाटारफ्लाइ सिफाय बिग्रायनाय मोनामो खिगासै बिसोर आइखौनो लेवारानो दिनै 35थासो बाजाबाय आङो दे आं ओरै हाबगोन नोंसोर ओरै हाबदो लागाव आख्रोमान जै हौ होनलाय लागायनांगौ खुनु खोथा गैया माथो बेंगोन आङो जुथाखानावलाय खुनु खोथा गैया आइखौबो बिसौ बारगोन बे लामाखौ बारनो हागौ खुनु बिसास गैया बे थालिरा बोरै थख' बिदि जाखो सोरबा थालिर गायखेर जानायसो नामा सिदोब ना उन्दै गोरलै फबलाबायनायसोब्रा बिसास मोनलाय लाला दा सिमां नुहैथोंसै एखेबारे खर'आव अखा सिनानै जाला आंनाहाय माने गगासो मोनजोबसिगोन आरो लेवारसो बालायबाय ना आरा लेवारजों माजों बबे जायगायाव लेंबोयो खुनु आपत्ति गैया फाग्ला दरन बिदि जागोन जानायसो नालाय माथो जानायजोंसो मानसि इन्टारटेनमेन्टसो मालाबा बेदर गैयाबा ओंखाम ओंख्रि जाग्रा बेफोरसो बेफ्रावलाय सोर फाग्ला लैखोन गोनाङा हाखर जावलाबायनानै दोनखो बिसास गैया बाल गैया जायगाफ्रावलाय आये जायगाफ्रा थास गेलेनोसै बिराद मोजां र' आदै दा एम्बुआ जाथ्राबा खोनाबाय हांसो नङाबा दाउखौनो लानानै बाव थांगोन ना मा होनो बे पारमानेन्टखा दा जागोन खुनु खोथा गैया खावनानै लानानै ब्लद होलांनांगौ लागाय मा गुदुं जाखोलै बेफोरलाय बारहोहरलायबाय नामा नोंसोर संसार जाग्रा मानसि नङा नोंसोर संसार फोथैग्रासो खुनु जबान खाथाजोबसै आइखौनो लैखोन होननायानो थोबसेबो गैखाया नोंसिनाव जों ओरै हमखांग्रायाव दं ना मा होनो आदै माथो बेफोरसो मेजेम दाखा जों जागोन दिनै मोजां एवनानै जागोन जोङो मबाइलावलाय सोर फाग्ला दं जाखो आवसाव मानसि बेफोरलाय हाब आदै हेलमेट गोनां लावथिं होनानै लाबोलायबाय नामा बेलाय रोंथारसिगौलाय नोंहा हेलमेट गानदाव एम्बु बुदावग्राखाय फाग्लाफोर दा खमाजों जोज्रा जानानै खुरैबाय थादोंसो बेबो नामा बबे जायगाजों हाबलांदोंथाय भगबानसो मिथिगौलै बेफोर गथ'फोरखौ आइखौबो नायलाय नोङो सिथोबबो बोरैबा अजगरफ्रा फिथा बानानै थानानै खालखाब होथोंसै जादो नोङो लागाय मोजांजों गाफायलांनानै ओमफ्राय हादाना गाज्रिजों थांनांगौ आरो आइथाय
लाम्फासिया मैदेरा आरिया खान्थासिया मानसि मोजां नङालै बिसोर माहाय माहाय लिंबोलाबायो बे खाथ्रिबारिखौ साफा दुलाय होजोब मिथिबाय मोनसे दादोन ओइ खोनाबाय नैबेखौ सोनसै गोनांलै खुमब्राया नै बिराद मोजां हांसो गोरलैजों गोथाव जाथारगोन बियो ओइ बोरैबा गावनानै मानसिनाव नांफैनायलै जों आं मानिखायोलै जोंनि गामिनि मानसिफोरखौ आइखोमबो फाग्लासो जागोन नायाव थोयो ना सेसायावनो थोयो ना एम्बुआवनो थोयो खुनु एक सेकेन्ड जायगा दाबसेयाव दै जौहोनाय थाथेर रोंखाया दा रावबो आइखोमबो आरे फख्रि एगजाम हरलाय खनसे ज्रावनो आं खाबाय दा जाथ्राबा हांसोखौनो लाना ब्लक खुनु खोथा गैया माथो खावना लानांगौ खुनु खोथा गैया सिथाब जाला हैजोबनांगौ ना मा होनो आदै बेफोरसो आंनि मानसि दा दुलि खोथा गैया माथो आयौ एम्बु हमग्रासो नालाय जाबाय एम्बुआबो बुंलांगौ माथो ए फाग्ला आं नुनाय नोंगारगौसैलै आइखोमबो दहाय बारखानायसोमोन बियो बहा बासायनोब्रा फाग्ला आखाइफ्रानो मेजरिटिभखा आखाइफ्रानो हेन्स क्लबसो बुंखाबायना खुनु खोथा गैया सैमाया बालां बालां जागासिनो सेसा बारसिनो मोनगौहा नंबाय बिदि सैमाया दा थंब्लेट होबांगौ बबेबा जायगानिफ्राय आइखोमबो औलै आदै नोंनो सिगां जोंना ओइ नैबे फख्रियाव माबागोन बारसिगोन गोग्रोमगोन आरिया मोजाङै नाय मोजाङै बेंसो बोरै दाउन जा खुनु खोथा गैयालै जानायजोंसो मानसि होनखायो फाग्लासो जागोनलै आइखोमबो लेवारफ्राथ' आइखोन गोदना गोदनि बुंलाजोब्बाय बहा बहा जखायाव बारदों दा खि गोरानखौनो गारला दालाय आइखोन खिया बेयाव बेरसावलायनाय दं आयै दङ र' लेवार नुवाखै बोरियावनो दं बोरियावनो लेवार बेलावखौ गिनो आरा मानसिया जानायाव बेखौ साननो नाङा जेबो हेलमेट गानलायलायनाय मानसियानो फाग्ला जादों नामा बे मानसिखौ जानो हायो नामा लेवारा फाग्ला जादों बिदि लेवार गिग्राया आंनि मानसि नङालै बिमाबो होनखाबाय आंना जिबा गियो लेवार गियोसो आंना जायगाया खुनु खोथा गैया दाउबो दुबुर लागायजोबलै खोथा गैया आइखोमबो हनै मासे फंबाय लागायो खुनु खोथा गैया जाबायलै आदै नै फैदो मालिक गैखाया नांगौआवनो सफैबाय नै नावआवनो माथामसो गावथारनानै लानानै बाव थांसै लाबो मनाया लाबो ओइ रामफुल मनाया लाबो माथामसो गावनानै लांनि नै बिराद बरिया नैबेनि खोमा मालिकखौ होनबाबो गियालै गावसिन लानानै बाव थांनांगौ माबायदि दै गेजेराव होसोनानै मोनफैलायबाय नै मासे ओइ थेंक्स भेकेसना लोखि माइ बय ओरै खारबायनानै बहग दंलायव आरो ना बेसेबांबा गोजान होसोनानै लाबोनानै होफैबाय आरो ना सैमाया माने होसोबोदों आरो ना फ्रा गोजाननो आं सेसा मासे मोनगोन दाना जाबाय नै मासे ओमफ्राय एम्बु जाला आं मेंग्लिजोब्बाय आरे माइ थाइ गाग्लिजोब्बाय बेनो जाजोबनायमोन आरो बे सेसा जाजोबनाय नै रायजोफोर आयदै लंपेन्टफ्रा अबस्था गैला नै हयथि हाब्रुजोबसै खिबुल' आयदै थैसै आं मेंसिजोब्बाय आङो आयदै सेसाया माबा जागोन 2.5 केजि जागोन आरो ना रायजोफोर बिराद मेंहोबाय दैबो दंना ओंखायनो आरो ना बे आलि गेजेराव बिराद दै दंखायोना ओंखायनो सैमाया हनै नागिरना होना लाफिनदों आरो ना हिनजावहा सैमाया बेखे हायदै ओमफ्राय भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना माने सेसा मासे मोननाय लोगो मानसिफ्रा सिबजोबसै आरो ना मा होनो आदै थांसै ना मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गोसो गोथारै गावसिनाव हरदो ना मा होनो आदै औ नंगौ आदै दे होमबा गावसिनाव हरबानो जाबाय बाय